रङिया तामुलपुर भुटान लामानि तामुलपुर सकआव बिरगासिनो गोसोम फिरफिला। दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव थांगोन आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा, एमपि गौरब गगैजों लोगोसे देबब्रत सैकिया। बेनि बेरेखा खालामनानैनो बबेबा हानजा आफादा बिरहोदों नामा गोसोम फिरफिलाखौ? नाथाय सोर बिरहोखो दासिमबो रोखा जायाखै बे बाथ्राया। खाथियाव सौफैबाय उफ्रा बिसायख'थिया। तामुलपुर बियाबा जाबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नखर बियाब। कंग्रेस दैदेनगिरि फैनो नागिरनायाव गिनाय दङ नामा? बबेबा राजखान्थियारि हानजा आफादा गिनानैसो बिरहोबाय नामा गोसोम फिरफिलाखौ? रङिया तामुलपुर भुटान लामानि तामुलपुर सकआव बिरगासिनो गोसोम फिरफिला। दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुराव थांगोन आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा, एमपि गौरब गगैजों लोगोसे देबब्रत सैकिया। बेनि बेरेखा खालामनानैनो बबेबा हानजा आफादा बिरहोदों नामा गोसोम फिरफिलाखौ? नाथाय सोर बिरहोखो दासिमबो रोखा जायाखै बे बाथ्राया। खाथियाव सौफैबाय उफ्रा बिसायख'थिया। तामुलपुर बियाबा जाबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नखर बियाब। कंग्रेस दैदेनगिरि फैनो नागिरनायाव गिनाय दङ नामा? बबेबा राजखान्थियारि हानजा आफादा गिनानैसो बिरहोबाय नामा गोसोम फिरफिलाखौ?